थांनाय साननैसो सिगां रायजो नाङैनो थाद'नाय गैयै अखा हानायजों आसाम नाङैनो दैबाना जानानै रोजा रोजा सुबुंफोरखौ न' गैजारोङै महर खालामनानै गालांजोबो आरो गोबां लामा दबथाय माथावरिफोरा बायनानै रायजो राजाफ्रा गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांगौ जागासिनो दं आरो बे समावनो बर' बाप्टिस्ट कनभेन्सना गोलोमदैनि बायलांनाय माथावरिखौ प्रटेक्शन खालामनो थाखाय मोनसे गेदेरथार खामानि मावदों। थांनाय समफोराव गोबां अखा हानायनि थाखाय 2 नं पुहुराबारियाव गोलोमदै दैमानि माथावरि बायफ्लंनानै अदालगुरि हालामनि गोबां ओनसोलफोराव दै लोमसावहैदों आरो गोबां सुबुंफोरा दोहोन सम्पति हा-हु न' बां आरो आबाद फोथारफोरा सिलिंखार जानांदों, जायनि थाखाय गोबां सुबुंफोरा दासिमबो रैखाथि बादायाव आश्रय लानो गोनां जानानै दं। बेखौ नोजोर होनानै बर' बाप्टिस्ट कनभेन्सना प्रटेक्शन होनायनि खामानि मावो। दिनैनि बे हाबाफारियाव इउपिपिएलनि दैदेनगिरि ब्रह्मन बाग्लारिजों लोगोसे गोबां ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोनहा बाहागो लानानै हेफाजाब होफानायखौ नुनो मोननाय जादों। दिनै बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि दैदेननायाव लोगोसे जोंनि लकेल एमएलए बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी थामहिनबा बिटिआरनि डिपुटि चिफ बिथांमोननि हेफाजाबाव दिनै बेवहाय मोननै पास्टरेटनि बिसेसके सनाय आरो हरसिंगा पास्टरेटनि जोंनि ख्रिस्ट' फोथायारि रायजो राजाफ्रा फैनानै बेयाव खामानि मावफैदों आरो बेवहाय बिसेसकै गलन्दिया जिथुनिखि गोबां दै फैनानै बायलांदोंमोन बे कमप्लिट डेभास्टेटेड इम्बेंकमेन्टखौ बेयाव औवाजों प्रटेक्शन होनानै रायजो राजाखौ रैखाथि होनायनि बेबस्थाखौ बिथांमोना लादों। बेनिखायनो जों इउपिपिएल हान्जानि जानानै रोजा रोजा बर' बाप्टिस्ट कनभेन्सन बिथांमोननिसिम जोंनि साबायखर बावनायखौ बिथांमोननिसिम दैथायहरो आरो लोगोसे जों जाय रायजो राजाफ्रा दिनै खामानि बेवहाय मावनो फैदों बिथांमोनखौबो जों इउपिपिएल हान्जानि जानानै जोंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोनखौ जों साबायखर होयो। जों दिनै बेखौनो बुंगोन जों भारत सरकार लोगोसे आसाम सरकार आरो लोगोसे जोंनि बिटिआर सरकार बिथांमोनखौ जों खावलायहरो जिहेतु बर्तमान दा एलायन्स गभर्नमेन्ट सोलिगासिनो दङ सेन्टार आरो स्टेट आरो लोगोसे बिटिआर ओनसोलावहाय बेवहाय जि गलन्दि दैसा बे दैसाया बोसोरफ्रोमबो दैबाना जायोब्ला बायो आरो बायनायनि जाउनाव गोबां रायजो राजाफ्रा बेयाव रिलिफ केम्पआव थानो गोनां जायो आरो न' बांफ्रा गासैबो धंस जायो। जुदि बेबायदि जाथाय जानायखौ जुदि होबथानोब्ला बेवहाय पार्मानेन्ट प्रटेक्शन नांगौ जागोन। बेनिखायनो बे पार्मानेन्ट प्रटेक्शननि थाखाय सिन्था खालामनानै रायजो राजाखौ रैखाथि खालामनो थाखाय जोङो बिटिआर सरकार आसाम सरकार बिथांमोनखौ जों खावलायहरो आरो जों आसा खालामदों बेनि थाखाय जोंनि बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर'आ प्रेगमेटिक स्टेपखौ बिथाङा लागोन आरो बेखौनो गुरै खावलायनानै आंनि बुंनायखौ दोनथ'नाय जाबाय। बेयाव गामि हिसाबै लायोबाथ' मोनसे पास्टरेटआव जोंहा मथा मथि 30 बबेबा 25 बेबायदि गामि दङ। बेयाव दिनै बुंनो थाङोब्ला प्राय 60तासो गामिनि रायजोफ्रा खामानि मावदों आरो बिनि बादैबो पास्टरेटनि गामि रायजो राजानि अनगायैबो बेयाव जायफ्रा लोमसाव जानाय रायजो राजा खाथिनि साखाथिनि मानसिफोर दङ बिथांमोनाबो बेयाव लोगो लाफैदों आरो बिथांमोनखौ जोङो थारैनो साबायखर होदों आरो बे टेम्परारि प्रटेक्शन जायोब्ला एसे एनै दैखौ बे होबथानो हागोन आरो रायजो राजाफोरखौ न'आव थाफिननो हानायनि बेबस्थाखौ खालामनो थाखाय बेखौ बर' बाप्टिस्ट कनभेन्सन बिथांमोना बे इनिशिएटिभखौ लादों। यहाँ पे बड़ो बाप्टिस्ट कन्वेंशन ने वॉलंटरी कम्युनिटी पार्टिसिपेशन नेक्स्ट 4 दिन करने वाला है। 4000 लोग के ऊपर यहाँ पे ऑलमोस्ट एम्बैंकमेंट 3 जगह में ब्रीच हुआ था। इस एम्बैंकमेंट में रिपेयर करने के लिए खुद वो वॉलंटरली आके यहाँ पे काम कर रहा है। ऑलमोस्ट एक दिन में 1000 लोग जैसा कि यहाँ पे काम कर रहे हैं एंड इसका जो कुछ सिर्फ काम देखने के लिए आया था और इन सब लोगों से इंटरेक्ट करने के लिए हमारी तरफ से जो जियो बैग्स या बैम्बू जो कुछ सपोर्ट चाहिए डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन की तरफ से हम प्रोवाइड कर लेते हैं। ठीक है, थैंक यू। और जो यहाँ पर हुआ है इसलिए कुछ फंड आया है यानी नहीं, अगर इमरजेंसी फंड है तो ऑलरेडी यहाँ पे यूजी ब्रह्मा सर भी विजिट किया था ऑनरेबल मिनिस्टर एंड पीयूष आचार्य का सर भी आने के लिए बोला था एंड जो यहाँ पे सपोर्ट चाहिए गवर्नमेंट की तरफ से वो सब प्रोवाइड करने के लिए ऑलरेडी बोला था। सो 3 जगह में ब्रीच हुआ था, 3 जगह के लिए हम टेम्प्रेरी सोल्यूशन और परमानेंट सोल्यूशन दोनों देखा था। परमानेंट सोल्यूशन टेम्प्रेरी सोल्यूशन देने से ज़्यादा फ़ायदा नहीं, इसलिए परमानेंट सोल्यूशन लेने के लिए ट्राई कर रहा है। सो इसके अंदर बोडो बाप्टिस्ट कन्वेंशन ने ऑलरेडी एक अच्छा इनिशिएटिव लिया था यहाँ पे ये काम आज से 4 दिन तक जो कंप्लीट होगा इसके ऊपर जो हम कर सकते हैं हम डेफिनेटली कर लेते हैं। कन्वेंशन जोंनि हेड अफिसा जाबाय हरिसिंगा। बर' बाप्टिस्ट कन्वेंशना जोंनि सिङाव थानाय जिफोर चार्चेसफोर दङ मण्डलिफोर दङ बेनि गेजेराव मोननै पास्टरेट सनाय पास्टरेट आरो हरसिंगा पास्टरेट
बेनि सिङाव थानाय चार्चफोरनि माखासे फोथायारिफोरखौ जों लिंहरदों आरो बिथांमोना दिनै जोंनि लिंहरनाय बायदि बे गलन्दि दैसाखौ होबथानायनि थाखाय जि खामानि बे खामानि मावनायाव मदद होदों आरो बिथांमोना फैदों लैहोर लैहोर बे खामानिखौ मावफैगासिनो दङ आरो जों बेयावहा नुनो मोन्दों औवा खानायनि गेजेरजों होबथानायनि राहा लामा खालामनाय जादों आरो बेबायदिनो बस्थानि गेजेरजों बाला सोनानै बेखौ होबथानायनि राहा लामाखौ खालामबाय थानाय जादों। जों दिनै बर' बाप्टिस्ट कनभेनसन हिसाबै बे खामानिखौ जों जागायजेनबाय दिनै 4 जुलाइ आरो बे खामानिया फैगोन 7 जुलाइसिम सोलिगोन सानब्रैनि थाखाय आरो जोंहा माखासे बेबायदिनो पास्टरेटफोर दंबावो बे पास्टरफोरनि चार्चफोरनि फोथायरिफोरखौ लिंहरबावनाय जागोन आरो बिथांमोना निस्सय फैगोन बे खामानिखौ मावनो थाखाय। बे बेलायावनो आं बुंनो हास्थायदों बर' बाप्टिस्ट कनभेनसननिफ्राय जोंहा जोंनि जायगानि MLA बिथां गबिन्द बसुमतारी आरो UPPLनि माखासे दैदेनगिरिफोर दङ बिथांमोननि थोंजों हेफाजाब जों गनायथिदों बिथांमोना गोबां रोखोमै हेफाजाब होगासिनो दङ थुलुंगा होगासिनो दङ बेनिखायनो बर' बाप्टिस्ट कनभेनसननिफ्राय बिथांमोनखौ जों रोजा रोजा हामबाय होनदों आरो जों आसा खालामदों जों जि बर' बाप्टिस्ट कनभेनसन हिसाबै खामानिखौ जों जागायजेनबाय बे खामानिखौ जों हाजोबाबो जानो हागौ नाथाय सरकारखौ बिसेसकै आसाम सरकार आरो BTR सरकारखौ जों गुरै खावलायदों बिथांमोना जाहाथे बे गलन्दि दैसानि जे दैबानाजों खुरखावनाय बिसेसकै उदालगुरि नलबारि गामि खान्थालगुरि गामि दांदुबपुर गामि बिदि गोबां रोखोम गामिफोरनि जिफोर दुखु जारला जाबाय बेखौ होबथानायनि राहा लामा खालामनायाव सरकारा मदद खालामगोन बेखौनो जोंनि बर' बाप्टिस्ट कनभेनसननिफ्राय बिथांमोनखौ गुरैयै खावलायनाय जाबाय। जों दायो दिनै बे बक्सिं होनाय आरो बे बस्थायाव बाला सोनानै बे खामानिखौ जों जागायजेनबाय आरो जों बेनि अनगायैबो जों नाजाबावगोन बेनि अनगायैबो जों जायफोर न'खरफोरा दा गावनि न' बां गारनानै गुबुन जायगायाव थानो गोनां जादों रिलिफ केम्पआव दं बिथांमोननो माइरं दालि बिदिनो गुबुन गुबुन मुवा बेसाद होनानै जों हेफाजाब होनाय जाबाय आरो दायो होगासिनो दङ आरो जों इयुनावबो जों होबाय थागोन आरो बेबायदिनो समा जाबायदि थोनो जों बेबायदि रोखोमै बेबायदि दुखुआव थानाय मानसिफोरखौ हेफाजाब होनो थाखाय जों अरायबो थियारि जानानै दङ। एक्चुअली আমাৰ बर' বাপ্টিষ্ট কনভেনশ্যনৰ অন্তৰ্গত আমাৰ প্ৰায় 162 তেনেকৈ মণ্ডলীবিলাক আছে অৰ্থাৎ চাৰ্চ আছে এই চাৰ্চৰ পৰা আমি আমাৰ এই বিশ্বাসীসকলক মানুহবিলাকক আমি ইনভাইট কৰিছোঁ আৰু যেতিয়া আমি বৰ বাপ্টিষ্ট কনভেনশ্যনৰ অফিচৰ পৰা আমি যদি অনুৰোধ কৰোঁ তেতিয়া আমাৰ গীৰ্জাৰ অৰ্থাৎ মণ্ডলীৰ মানুহবিলাকে একেবাৰে মানে ওলাই আহে তেনেকৈ কাম কৰিবলৈ সেইকাৰণে আমাৰ চাৰ্চৰ পৰা তেখেতসকলক মাতিছে তেওঁলোকে আহিছে आरो आजिरफ्रा आरम्भन करी प्राय बृहस्पतिबारলৈকে हेतु काम आमी करा हबो। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पॉइंट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पॉइन्टआव नोंथांमोना SSC बैंक PO बैंक क्लार्क बैंक SO UPSC FSC डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स AAO ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पॉइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360